जोंना मानगोनां बिटिआरनि मोस्ट पावारफुल EM रनजित बसुमतारी सारा पर्बत जरायाव दारायहैनो नागिरदों। बेथ' रोखा जाखाबाय, डेफिनेटलि होनलायदों बिथाङा। दा पर्बत जरायाव दारायोबा बिथाङा गावनि समस्थियाव नागारगोन नामा? ना बिथाङा गावनि समस्थियाव गावखौ लानानै मोनसे फोथायनाय गैला नामा? हेलो एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' दिनैहाय मोननैसो गुसुंब्लाबो इम्पर्टेन्ट आपडेट्स लानानै फैदों, नोंथांमोनजों सावरायगोन। बेवहाय भिडिअ क्लिप्स होनाय जानाय नङा, नोंथांमोना बेखौ ससियेल मिडियायाव नुफ्लेबाय थाखानायसो। जोंना मानगोनां बिटिआरनि मोस्ट पावारफुल EM रनजित बसुमतारी सारा पर्बत जरायाव दारायहैनो नागिरदों। बेथ' रोखा जाखाबाय, डेफिनेटलि होनलायदों बिथाङा। दा पर्बत जरायाव दारायोबा बिथाङा गावनि समस्थियाव नागारगोन नामा? ना बिथाङा गावनि समस्थियाव गावखौ लानानै मोनसे फोथायनाय गैला नामा? बेनिखायनो बिथाङा पर्बत जरानि फारसे गोसो होहरदों, पर्बत जरायाव दारायनो नागिरदों। दा फैगौ BTC इलेक्सनावहाय बिथाङा पर्बत जरायाव दारायमारगोना रोखा। ना मनमुन ब्रह्मजों चेलेन्ज खालामनानै बिथाङा बे खोथाखौ बुंदों आरो बिथांनो गावनि जे चेलेन्ज बेखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय बिथाङा प्रप'जाल होदों नामा? ना बिथाङा माखासे गोदोसोनाय ओनसोल, हिस्ट्रिकेल गोदोसोनाय BPFनि समाव मावै माखासे खामानिफोरखौ मिडियानि गेजेरजों खोन्थानाय लेखा मावनानै होनो नागिरदों नामा? ना दिनै हिस्ट्रिकेल प्लेसेसखाय बिथाङा बे एरियायाव खामानि मावनो गोसो जादों नामा? हाजारथा प्रश्न। बिनि थाखाय रायजो राजाफ्रा मा बुङो एसे कमेन्ट हरना खिन्थाहर। बेनिफ्राय बिथाङा बुंदों जे बेवहाय जानाखि 17 बोसोरनि सिगांनिफ्रायनो साल मुरा थालांनाय दङ, बे साल मुराखौहाय बुखुनानै गोदान साल दंफां गायनो आरो बेखौ बिथांमोना रेडि जागोन होननानै मिडियानि गेजेराव बुंदों। अब्ला बिथाङा पर्बत जरायाव माबादि कन्ट्रिबिउसन लाबोनो हायो इलेक्सन्सनि सिगां नेनानै थानोसै, समासो बेखौ खिन्थासिगोन। लोगोसे रायजो राजा जनसाधारन सुबुंफ्रासो बेनि बाथ्राखौ बुंनो हासिगोन। बेजों लोगोसे नैबे कच राजबंशी जातीय परिषदनि माखासे मैखोम दैदेनगिरिफोर, केडार्सफोराहाय मावथि बिथांमोनाहाय तेखेत सकले मनद दुख लागि पेलाय प्रमद बर'त गाली दिया হৈছে। কাৰণ যোৱা সময়ত প্ৰতিশ্ৰুতি দিয়া মতে প্ৰমোদ বড়োৱে তেখেতসকলৰ কাৰণে একো কাম কৰা নাই বুলি তেখেতসকলে মিডিয়াত আহি পেলাই মন্তব্য দাঙি ধৰিছে। সেইমতে আমি গম পাইছোঁ যে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া কোচ ৰাজবংশীৰ কাৰণে একো কাম কৰা নাই বা তেখেতসকলৰ কাৰণে কাম কৰাৰ ক্ষেত্ৰত একো সুবিধা দিয়া নাই। সেইকাৰণে তেখেতসকলে ডিচিশ্যন লোৱা হৈছে, সিদ্ধান্ত লোৱা হৈছে যে আহি থকা নিৰ্বাচনত BPFত যোগদান কৰিব, बिथांमोना BPFआव हाबगोन। अब्ला जायखौ प्रमोद बर'आ सारा खुगाजों बुंबोदोंमोन, बिथांमोननि थाखाय माखासे मावनो खामानि सुबिदा होनांगौमोन, आफाद दाना होनानै। दा बेफोरबायदि सुबिदा होयैयाव बिथांमोना मावनो मोनैयाव आरो बिथांमोननि जौगानायनि थाखाय माखासे हाबा मावैयाव, हाबा मावनायखौथ' बार होबावदो, खोथा होनायखौनो बिथाङा मावहैयैयाव गोदान मावनायखौथ' बार हो, खोथा होखानाय बादि प्रतिश्रुति दिया मते प्रमोद बड़ो डाङरिया एको काम करा नाय बोले तेखेतসকলে मिडियात मन्तब्य दाङि धरिছে। अब्ला जोङो बिथांमोननिफ्राय खोनानो मोनबाय जे बिथांमोना BPFआव दोलै नोगोरै लोब फैनानैहाय बिथांमोना BPFआव फैबाय थानाय इलेक्सन, लकसभा इलेक्सननि सिगां हाबगोन आरो BPFनि जानानै खामानि मावगोन। दा बेनि सायाव नोंथांमोन रायजो राजा गाइस, आंनि फेमिलि, नोंथांमोना मा
सानो बेनि गेजेराव कमेन्ट्स हरबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोननि थाखाय सोरनिफ्रायबा दुखु मोनजाथाव आरो रागा जोंथावथाव बाथ्रा बुंफ्लांदोंबा आंखौ गावनि आंगो साननानै निमाहा होदो। भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।